उदालगुरि बियाबनि सिङाव खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि बियाबनि सिङाव खुंनाय बे हाबाफारि दिनैनि बे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं बाहागो लाफैनानै खोब मोजां मोनदों आरो खोब मोनसे मेहेर गोनां मोनसे हाबाफारि जानानै जादों। मानोना धोरोमनि सोमोन्दै खोब मोजां मोनसे सावरायनाय जादों। साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव आं दिनै फैनानै आं मोजां जे रायजो राजाजों बाहागो लानो मोननानै गावखौनो गोजोननाय मोनदों। आरो आं बेखौनो खावलायगोन जे जों साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाथौ धोरोमखौ जाहाथे मोजाङै सिबियो, बेजों लोगोसे गावनि न'खर गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजां गियान होलाङो। आरो बेजों लोगोसे जों गासै मोनसे ज' जानानै जोंनि बाथौ धोरोमखौ जाहाथे मुलुगाव जों मोरै सिनायथि होनो हागोन, जों गासै गौथुमनि बिबानगिरिखौ जाहाथे मोजां माने एजेन्डा लानानै बुहुमाव जेरै जों गावखौ सिनायथि होलांनो नागिरदों, नंखायनो गावनि धोरोमखौ लानानै जों मोजां खामानि मावलांथों। आरो जिहेथु जों बर' जाथि हिसाबै जों बयखौबो मिथिगौ, जोंनि बर'नि राव हारिनि हारिमु आरो जोंनि धोरोमब्ला जों बाथौ धोरोमानो बयनो गिबि धोरोम। नंखायनो दिनै बाथौ धोरोमखौ जों मोजां सोदांनांगौ, दानि मुगाजों गोरोबनाय बायदि मोजां जों फोसाबनानै जेरैबायदि जोंनि माने जोंना मा मिरुनि आरो जोंनि जिल्लानि आरो जोंनो बियाबनि जि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि सेस्था खालायनानै जोंनि बाथौ धोरोमारिफोरखौ मोनसे जेबायदि मोनसे स्र' खालायनानै मोजां मोनसे बाथौ धोरोमखौ मोरै सिबिनांगौ बिनि गियान होदों, खोब मोजां जादों। आं फैनानै गावखौ गोजोननाय मोनदों। ओंखायनो आं आसा खालायदों जाहाथे बयबो जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा जाहाथे बाथौ धोरोमखौ मोजाङै सिबिथां, बेखौनो खावलायगोन। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन जे दिनै मोनसे खृष्ट सिबियारिफोरनि दिनै माने बर'दिन नङा होमबा, ख्रिस्टमास, बेजों लोगोसे आं साफ्रोमबो जोंहा बे खृष्ट सिबियारि जाहाथे गासैखौबो आङो साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि मोजां मोनसे दिन, बे मोजां दिनाव मोजाङै मोजाङै बारलांथों। आरो फैबाय थानाय जोङो बे BTC हालामाव रायजो जानाय गोबां राव हारि मोजां धोरोमनि मानसिफोरजों ज' थायो। नंखायनो फैबाय थानाय इंराजि 2025 मायथाइनि बे गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो जिउआव गोदान मोनसे सानस्रि आरो गोदान मोनसे मिजिं लानानै बयबो मोजाङै आवगायलांनो हादों, जिउआव बयबो साक्सेस जादों, बेखौनो खावलायदों आरो। गोजोननाय थाबाय, thank you.